Exhibition बेफोरसो दा Good morning everybody. आं दा थांनो रेडि जादों बडलेण्ड नलेज फेस्टिभेलाव इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव जों बिएड कलेजनिफ्राय थांगोन गारियानो दाबो फैयाखै सिगाङाव मोनखाया नोङो लेडिस फार्स्ट ना लेडिस फाइनाली जों 1 घन्टासो गारि गाखोनायनि उनाव जों दा इउनिभार्सिटि मोनफैबायानो जों जोब्बाय माथो फर्स्ट बडलेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल साजायनायफ्रा खोब मोजाङानो जादों बिराद मोजाङै समायना रमायनानै गोसो बोनो हाजोबनाय जादों एट्रेक्टिभली स' नायलांदो बर' डिपार्टमेन्टआनो नाम साबसिन जाबाय खोमालै इउनिभार्सिटियावनो बरिया खालामदों जाजोब्बाय ओंखाम जानानै फुरा लाइन Already we were late by half an hour. Without much delay, I would like to proceed directly. And hello? First of all, I would like to call up on the stage our guest. Can decide without land, and if we don't have land, where can we have house? Without land, we cannot have house. So housing rights, which is because dharma in the context of Mahabharata, dharma means it's a purification. राइट सेमिनार खोनासंदोंमोन जों हल नम्बर 3 आव दा जों ओंखारबाय दा जों ओरै बेरायनोसै माखासे एक्जिबिशन मोजां दंथ'रो बेखौ नायना लानोसै जों एसे बे एक्जिबिशन नायदो बर'नि दोरोङारि दानाय लुनाय माखासे बुस्थु माबोरै दायो माबोरै लुयो माबोरै बानायो बेफोरखौ दिन्थिनाय दङ आरो माखासे अर्गानिक बिराद मोजां बुस्थु सोलोंनो मोनगोन जोङो एक्जिबिशनखौ नायोबा Exhibition बेफोरसो दा बेफोरसो रियेल एक्जिबिशन Mang listen. साननिफ्राय मोनानि भिउखौ साबसिन नुयो नै बिराद मोजां नुसोगारदों बर'फोरनि डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन बेखौ दिन्थिदोंना मोनानि समाव लाइटफोरनि जोंथा जोंनायजों साबसिन नुयो भिउखौ नायदो नै बिराद मोजां नुदों सानावहाय बांद्राय मोजां नङामोन नाथाय दा लाइटफोर जोंनायजों जा मोजां नुबाय
means that in spite of rain, that was 6.5 सिरि जाबाय ना नहीं ब्लॉग नहीं बस ऐसे वीडियो रिकॉर्डिंग बोलोगी तो वीडियो रिकॉर्डिंग ऐसे हाँ डाल देंगे तो मोनानि 6 o'clock जाबाय जों बेरायखांबाय आरो सेमिनारावबो जों एटेन्ड जाबाय दा जोङो थांफिननो लाहार फाहार जाबाय नै जों गेट मोनफैबायानो दा जोङो जोंनि गारिखौ नागिरनानै गारि गाखोनानै थांफिननोसै जोङो गोसायगोन स' बेखिनियानोसै